इन्डियान आर्मियाव साख्रि मावनानै आजिरा लानाय रनजित सरगियारिखौ गामिनि रायजो राजाफोरा बरायदों। बाक्सा जिल्ला दलेफारा गामिनि इन्डियान आर्मियाव साख्रि मावनाय रनजित सरगियारि बिथाङा 24 बोसोर इन्डियान आर्मि हाबिलदाराव साख्रि मावना दिनै आजिरा लाबाय। बिथांनि आजिरा मोननायाव गामिनि रायजो राजा लोगोसे गबर्धना दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो नखरनि बाय बाहागि गासैबो जयै बरपेटा रेल स्टेशननिफ्राय बिथांनि न'सिम गाजा गोमजायै बरायनानै लाना फैदों। बिथाङा 2001 मायथाइनिफ्राय इन्डियान आर्मियाव साख्रि मावनानै 2025 मायथाइनि 4 फेब्रुआरि थामहिनबा दिनै साख्रिनिफ्राय आजिरा लाबाय। खौरांगिरिनि गेजेरजों रनजित सरगियारिया इन्डियान आर्मियाव साख्रि मावनानै हादोरनि थाखाय दावहानि गेजेरजों गोबां खामानि मावना न'फारसे मोनफैनायाव गावखौनो जोबोद गोजोननाय फोरमायदों आरो गामिनि रायजो राजा गासैखौबो रंजा बाजा गाजा गोमजा लाबोनायनि थाखाय साबायखर बावदों बिथां रनजित सरगियारिया। आंनि दिनै आङो 2001 आव आंनि 2001 फेब्रुआरियाव आंनि 40 टाइममोन। दिनै आनान गसाइ अबंलावरिया आंखौ मोजाङै मोजां दिनै सार्भिसाव जुदि लांनानै आंखौ मोजाङै मोजां न'सिम सफैहोदों। बिनि थाखाय आं गासैबो आनान गसाइ आरो अबंलावरिखौ आं रोजा रोजा आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय थाबाय। दिनै आंनि बे मन्दिरावबो आं बेखायनो फैनानै दिनै मोजाङै मोजां लानानै फैदों। बिनि खार'नाव आं गोसो गोरबोयै रायजो राजाखौ लाना फैदों। नंगौ, बहुत रायजो राजाफोरा आंखौ दिनै लैहोर लैहोर थांनानै रेल स्टेशनाव थांनानै गासैबो ज' फैनानै आंखौ बरायनानै लाना फैदों। बिनि थाखाय आं बहुत गोजोननाय मोनदों आंनि गोसोआव। दिनै इनिफ्राय आरो आंहा जेबो गैया, बेनिखायनो बहुत गोजोननाय मोनदों आरोखि आं। बे सार्भिसा आंनिया मावनांगोन। जिखुनु माबायाव गोलैबा फैसा थाखानि एसे प्रब्लेम जाबाथ' निस्सय थांखानांगोन। बेवहाय थांनानै मावहैनांगोन। बेयाव फैसा थाखाखौ जोङो जिखुनु फैसानि प्रब्लेम जाबाथ' थांखानाय जागोन। बेनिखायनो बे साख्रिखौ जों गारनो हाया। जोंनावथ' अलरेडि साख्रियाव अलरेडि होखानाय दङ जोंनो, जे साख्रि जेराव थाङो इयावनो मोनो। जोंनि गोसो आरो मथे जेराव थाङो जेराव मायो साख्रिखौ जों माने अलरेडि जों मोनखायो। 2 बोसोरानो जा माने दानो नांगौबा दाबो मोनगोन। बेनिखायनो जोंनि थाखाय साख्रिया खुनु माबा गैया। बहुत रोजा रोजा साबायखर बावो आं दिनै बिथांमोनाबो आंखौ बे मन्दिराव लाना फैनानै आंखौ दिनै बेहाय फुजिबाय आरो रायजोफोरा नेहाथिफोरा गासैबो जोंहानि न'आव जयै एक'थाय लोगो नांनानै गासैबो खामानिखौ दिनै गाजा गोमजायै मावफुंदों। बिनि थाखाय आं रायजो राजाखौ जेब्लाबो गारनो हाया। बेनिखायनो आं बेयाव दिनै मोजाङै मोजां बिगिनियाव नुफैनाय जाबाय। फिसाया मोजाङै मोजां माने मोनफैबाय 24 बोसोर सार्भिस मावनानै आंहा इयाव जोबोर गोजोननाय दङ। दिनै जों बिजि फिसाय रुजु रुमाय माने जों संसार जालांनायनि थाखाय जों माने लामाखौ लाखादो सिगांनिफ्रायनो। दायो साबसिनसे हामसिन जों मोजांसिन संसारखौ जालांनो होननानै जों माने आरो मोजाङै संसार जालांबावनोसै आरो फिसा सानैखौ जों मोजां खालामनानै रायजो राजाजों गोरोबनानै संसारखौ जासिगोन। आंहा इयाव जोबोद गोजोननाय दङ। माने सिगांनिफ्रायनो माने जोंनि संसारा मोजाङानोखा आरो दिनै आरो साबसिनसे हामसिन जोङो माने गोजोननाय मोनसिनबावबाय आरो। आङो न'खरखौ लानानै रायजो राजाखौ लानानै मोनसे मेसेज होनो सानो मा बयबो माने दिनै नैबे हाबाफारिखौ नुनानै आरोबाव बेफोरबायदि हाबाफारिखौ मावलांबावनांगौ आरो मावनो लागा जोंनि गामियाव गोबां दंबावो। बेफोरबो बिदिनो जोंनि हाबाफारिखौ नुनानै मावलांगोन होननानै आसा खालामो।